बर' मिउजिक भिडिअ नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। रितिका मुसाहारि फिल्म प्रडाक्शननि बानजायनायाव उनदाहा गोदान मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो। बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्शन होदों बिग्राय फावखुंगुर महरै नुनो मोनगोन उत्तम दैमारी, फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन हिरना बर' आरो रितिका मुसाहारि, फिसाजो महरै भुमिका। बे मिउजिक भिडिअआव नायगिरिफ्रा मोनसे समायना नखर गंसेया माबोरै सिलिंखार जालाङो बेखौ नुनो मोनगोन। दिनैहाय हाबाफारियानो जाहैबाय जेनेबा मोनसे जों एलबाम मिउजिक भिडिअ जों बानायनो थाखाय जों आखायाव लानाय जादों। एलबामनि नामखौहाय जोङो उनदाहा दोननाय जादों आरोखि। सिगां आं खालामदोंमोन, मोननै मोनथामसो खालामदोंमोन, ओरैनो एसे मोजां हिसाबै आं मोननै खालामनाय जादोंमोन थांनाय बारावहाय। नोंखौ नांगौ होननाय आरो नोंखौ नांगौ पार्ट 1 पार्ट 2 मोननै दं आरोखि। ओमफ्राय नैबे दा थार्ड आरो दा जोबोद सापर्टखौ मोनगोनखौ आसा खालामदों आरो बयबो मोजां मोनगोनखौ आसा खालामदों। कनसेप्टआथ' बिराद मोजां, माने न'खरनि फारसे लानानै आरोखि। दा रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माने मोजां मोननायनि गेजेरजों बे चेनेलाथ' एसे दा गोदानबो जाहैबाय। दा रायजोफोरा अननानै बे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनांगौ, शेयार खालामनांगौ आरो आसा खालामदों बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों रायजोफ्रा जिउआव माने जिउ खुंलांनायावहाय माबा मोनसे फिसाबाबो माने थुलुंगा माबा मोनसे मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। बे बेक जानायाथ' दा बुंनो थाङोबा गोबाङानो दायो बेफोरबायदि भिडिअ एलबाम फिल्मफोर बिदि बानायनानै दङ, नाथाय माने बोथोरनि थाखाय माने किसुमाना उनफिननानै दङ। दा बेखौथ' मा बुंबावनो आरो। अब्लाबो दायो जाखिनि हादों माने फिसा फिसौ माने बिदिनो मिउजिक भिडिअफोर बानायनानै जाखिनि जायगायाव हायो बेखिनियाव बानायनानै थादों आरो आसा खालामो मोजां समफ्रा फैथोंसै। मोजां जोंनि बियो साननै जागोन, दिनैजों आरो गाबोनजों साननैयावनो जों फोजोबगोन। रिलिजखौहाय आफ्टार 7 days। दा नैबेयाव आंनि फिसाजो महरै नैबे उन्दैया दङ, ओमफ्राय बिनि नामा जाहैबाय भुमिका केरकेटारि। ओमफ्राय नैना जाहैबाय आंनि बिसि महरै दङ आरोखि बे एलबामावहाय राधिका बसुमतारी। आरो लोगोसे नैबे दङ एक्ट्रिस, बिनि नामा जाहैबाय हेरमा बर'। नि गेजेरजों बेखौनो मिथिनो हागोन जेन'बा मोनसे समायना न'खर माने हेपि फेमिलिखा आरो दा बिनि गेजेराव सोरबा सासे सुबुंनि थाखाय, आंथ' बुंजोबला जेनेबा ओरैनो सर्टकाट बुंसै, सासे सुबुंनि थाखाय सासे सुबुङा बे न'खरनि गेजेरनिफ्राय सासे सुबुंनि गोरोन्थि मावनायनि थाखायनो थारमाने बे समायना गंसे न'खरा थारमाने सिलिंखार जायो आरो दा बेखौ लानानै थारमाने उनदाहा खालामो आरो बै समावहाय। दा बेखौ मिथिनो मोनगोन आरोखि। आरो बेवहाय नेगेटिभ पजिटिभ मोननैबो थागोन। दा रायजोफ्रा नेगेटिभखौ गारनानै पजिटिभखौ लानांगौ, बेनो आरो। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.